হামদাং মানে যতর মালিয়া আহারে তাই সাহই রে মায়া দাদু হলমালে আবার সামান বোঝাদো আদু সামান বোঝাদো বদলে সালালি বয়া বামইবো তনালে লিয়াং দিশাইবো তনালে লিয়াং নাইনাবো আকাইয়া নাইনাও লেখাও আকাইয়া রাঙাও হামদাং মানে Papa lagi. তিনি 23 অগাস্ট 2024 41 বছর सिगां तिनिति दिनेनो तिनिति हाय सालानो भारतनि पार्लामेन्टआव एडिशनो बाहायनो आसाम हास्ते मेघालय हास्ते रगनि हाय ए चिनि महाराजा बीर बिक्रम जे एरिया रिजार्व थाइकलां थांमानि 7000 स्क्वायर वर्ग किलोमीटर नो 6 शेड्यूल नि बिसिङाव खबै अ हानि बसारक नो हा कमाया नातै बरनि हुकुमो मुकुमो बरनि तांबिति बरनि कन्स्टिट्यूशनल राइट कमाया नातै हिनै खाय रजाकमानि आ सालनो जों बिसि ब्रुम ब्रुम नो एडीसी फाउंडेशन डे 6 शेड्यूल मानमानि सालनै जों पालाय दङ दिनै खातुं खादा खायै जों जतनो फासे गोनाङै पालाय दङ फियाबा वाति फाइमानि दैलमानि नक वाकमानि लामा बायमानि कारणे चिनि गोबां मा आमथायो पालाय मालाया हायपानो एडीसीनि हेडक्वार्टार जोंरो जतनो चिनि दिप्रासारो चिनि एडीसी एडमिनिस्ट्रेशननि फासिंथि ओ मानमानि सालनो जों पगैमाया ओ मानमानि सालनो जों तेबो चिनि एडीसी फान कराग्रिनानि दिप्रासारनो तेबो फियकना बागै तेबो मान थाइमान दनान बागै चिनि सानमुंबाय ओ 6 शेड्यूल नो अमेंडमेंट खायतेबो अपग्रेड खायनि सानै जों तिनि ओरे लिखा लेखा जतनन हामबाय जतनन खाका हाम चिबाय ते खुलमुंगिया फारो चिनि फाउंडेशन नि देन सालो हामबाय।